खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। झारबारि एबसुआ खुंगा 11थि गामियारि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बे खुंगा 11थि गामियारि जोलुर बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारिया बेखेवनानै होयो। दिनै 2 आगस्तनिफ्राय जागायनानै फैगौ 13 आगस्तसिम खुंगा 11थि गामियारि जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे खुंगा 11थि गामियारि जोलुर बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे खुंगा 11थि गामियारि जोलुर बादायलायनायाव इउपिपिएलनि लाइमोन गांखं हान्जानि वार्किं आफादगिरि इराग्दाव ब्रह्मआ गावनि आंगो बिमा बिफानि मुङाव ट्रफिखौ दान होयो आरो इउपिपिएल लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारिया देरहासार आरो जेननायनि केश मानिखौ दान होयो। बादायलायनायाव बेखेवनाय हाबाफारि बायदि झारबारि गामि आरो निउ बांग्लाजरा गामिनि गेजेराव जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारी, इउपिपिएल लाइमोन गांखं हान्जानि वार्किं आफादगिरि इराग्दाव ब्रह्म, इउपिपिएल लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारि, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि सुरज कुमार बसुमतारी, बनरगाव ब्लक इउपिपिएलनि टिसिएल सेसिनि मासिगिरि रबिराम ब्रह्म आरो झारबारि ओनसोलनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। जोबोद गोजोननाय मोन्दों। बेहाय गासै झारबारि आन्सलिकनि सिङाव गासै 19टा गामिफोर दङ आरो बे 19टा गामिफोरखौनो लानानै दिनै मोनसे भिलेज लेभेल फुटबल टुर्नामेन्ट मोनसे बिथांमोना दिनैनिफ्राय प्राइज मानि हिसाबै दिनै अपेनिं हिसाबै बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौबो लिंहरदों आरो बेनिखायनो फैदों। जिहेथु बे टुर्नामेन्टनि जिथु प्राइज फार्स्ट आरो सेकेन्ड मानि प्राइजखौ आंनिफ्रायनो आङो हरनाय जागोन। जिहेतु ट्रफिखौ जोंहा इराग्दाव ब्रह्म बिथाङा दायथ' लादों। दा जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेतु गामि ओनसोलाव गोबां फुटबल टेलेन्टेड प्लेयारफोर दङ। बिथांमोननि आं आसा खालायो जे बिथांमोन ओनसोलनिफ्राय जाहाथे बे झारबारि ओनसोला जाहाथे फुटबलनि गेजेरजों जाहाथे बयजोंबो मिथिजायो आरो बिथांमोननि गेजेराव जाहाथे दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि सासे फुटबल प्लेयारफोर ओंखारनो हायो, जोनोम जायो, बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज खालायो। आरो बेहाय जिथु नुदों गामि लेभेलबाबो गोबां मोजां मोनसे टुर्नामेन्टआ जादों। जिहेतु दिनै निउ बांग्लाजरा आरो झारबारि गामिनि गेजेराव बादायलायनाया जादों अपेनिं मेचआ। दा बेहाय बर्थमान निउ बांग्लाजराया गरथामाव देरहानानै दङ आरो बर्थमान झारबारिया 0 जानानै दङ। आसा खालायदों बिथांमोननि नैबे हाफ टिकेट जाबाय, हाफ टिकेटनि उनाव बिथांमोननि बादायलायनायनि गेजेराव सोरनि फिथाइया थायगोन आरो सोर देरहागोन बेखौ जों उन समाव मिथिगोन। दा बेहाय बाहागो लाफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जिहेतु बेखौ बिथांमोना 11थि बार बे टुर्नामेन्टखौ फाथिनाय जाबाय। दा बेहाय बेनिखायनो आङो जाय बिथांमोना बेखौ गोसोखांदों, जाय आन्सलिकआ दिनै झारबारि आन्सलिकआ बे हाबाफारिखौ मावदों, मोजां, बे आंनि थाखाय धन्यबाद। जाहाथे बेखौ इयुनाव लांबाय थानो हायो आरो बे टुर्नामेन्टखौ जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन खालायलांनो हायो। फैगोन समफोराव जाहाथे मोजां आगभाग लानानै जाहाथे बिथांमोननो जिखिनि हायो फैगोन समफ्रावबो इयुन समावबो जाहाथे मदद होलांबाय थानो हायो। आरो जेब्लायबो झारबारि आन्सलिकजों आं जेब्लायबो खाथि सोमोन्दोआवनो थायो। जिहेतु बिथांमोना जोंनि देबोरगाव समस्थियावबो जिहेतु बिथांमोननि मोनसे भिसिडिसिआ गोलैयो, जेराव सरलपारा आरो महेन्द्रपुर जिथु भिसिडिसि दङ, बे भिसिडिसिआ जोंनि खोलोबावनो गैयो। जिहेतु बिनिखायनो जोङो बिथांमोननि झारबारि आन्सलिकजों जेब्लायबो मोनसे सम्पर्कआव जोङो लाबाय थानो गोनां जायो आरो बिथांमोनजों जेब्लायबो थानानै खाथि सोमोन्दोजों थानानै खामानि मावलायो। आरो आसा खालायदों जेब्लायबो बे झारबारि आन्सलिकआ समाजनि थाखाय खामानि मावगोन। जेब्लायबो बिथांमोना सुबुं समाजनि सायाव जेब्लायबो नोजोर होनानै बिथांमोना खामानि मावबाय थादों। थिग बेबायदिनो फुटबलखौ आन्सलिकआ सानफ्रामबो होलांबाय थायो आरो आन्सलिकआ बे परिबेसखौ लाखिनानै जोंनि गेजेराव जिखिनि जौ जुवा जोंनिफ्राय गाज्रि थासारि बेखौ जाहाथे गोजानाव खालामनो थाखाय बिथांमोना बे उद्देশ্যफोरखौ लानानै, थांखिखौ लानानै दिनै गामि ओनसोलनि मोनसे जि बादायलायनाय फुटबल बादायलायनाय टुर्नामेन्ट फाथिदों, बेखौ आङो जोबोरैनो बाख्नायदों आरो गोजोननाय मोन्दों। आरो फैगोन समाव बिथांमोना जाहाथे बिनि साबसिन हामसिन जाहाथे बेबायदि प्रग्रामफोर लानानै जेब्लायबो समाजनि खामानि मावनायाव जेब्लायबो बिथांमोना लामा बिथांमोना दिन्थिलांबाय थागोन, बेखिनिखौनो आंनिफ्राय आं मिजिंथिबाय। झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 11थि इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बे हाबाफारियाव आंखौ आलासि हिसाबै लिंहरनाय लेखायै आं बेयाव बाहागो लाफैदों। प्रत्येक बोसोरावनो बिथांमोनहा खुङो, दिनैसिम 11थि जाबाय खुंनाया। दा बिनि एसे सिगाङाव बिथांमोनहा आन्डार 13 इन्टार भिलेज बेखौबो खुंफुंनानै थांखांबाय। बेयो फाइनाला जोबनानै थांबाय। दा दिनैनिफ्राय जे आराम्भ, बे आराम्भनियाव दिनै निउ बांग्लाजरा आरो झारबारि बे मोननै गामिनि गेजेराव जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिया जादों। दा निस्सय जों बाख्नायनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे थांखिखौ लानानै जे जोंनि गामि ओनसोलाव थानाय जोंनि लाइमोनफोरनि जे थाखुमानाय टेलेन्ट, बे टेलेन्टखौ जाहाथे
देखायनो हानाय बा गावखौ जाहाथे रोंगौथि गोनां खेला बिथिङावनो जा बा बायदि बिथिङावनो जा गावनि जे रोंगौथिखौ देखायनो थाखाय मोनसे प्लेटफर्म दुलाराय बर' फरायसा आफादा खालामना होदों। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बे बाख्नायथाव हाबाफारि होननानै जों बुंनांगोन। आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेयाव जायखि हाथियावनो थाया मानो, जायखि आफादावनो थाया मानो, जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जेखि हाबाफारि लायाथों मानो, फुटबलानो जाथों बायदि हाबाफारियानो जाथों, जों बेयाव लोबै जों बाहागो लानांगोन आरो बिथांमोनखौ जा हायो जों मदद होनांगोन होननानै आं सानो। आथिखालनि बिटिआर फुटबलाव बांसिन मदद होनानै गोबां सनमान बादायलायनाय गोबां खेलानि हाबाफारि बे बेलाया रायजो राजा बा लाइमोनफोरनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकाराबो गेलेमु बिथिङाव गोबां हाबाफारि लादों। दा एसे बावैसो सिगां जों बयबो मिथिगौ CM क्लाब जोंनि काउन्सिल लेभेलाव बेखौ फाथिनाय जाबाय बा खुंफुंनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों जोंनि जे बर' साननि जे नेतृत्वआव जे सरकार सालायदों, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बांसिन बिथाङानो खामानि मावदों। जाहाथे जोंनि लाइमोनफ्रानो डाइरेक्ट आरो इनडाइरेक्ट माने गासिबो बिथिंनि गाज्रि थासारियानो जा दा बेजों लोब्बा थायो। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि समाजाव गाज्रि थासारिया जाहाथे गैया जालाङो आरो जोंनि ओनसोलाव जाहाथे खेला गेलेनायनि गेजेरजोंबो भबिष्यतआव जाहाथे गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो, बिनि थाखायनो प्रमद बर' सारा बे बिस्थाखौ लानाय जादों। आरो प्रमद बर' सारा बे 4.5 बोसोराव जे लाइमोनफोरनि बिथिङावनो जा बा गासैबो बिथिङावनो जा जे हाबाफारिखौ लानानै बिथाङा खामानि मावो, बेयाव 100% साक्सेस जायाखैब्लाबो दिनै 90% साक्सेस जाबाय होननानै बुंदों। झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जे गामियारि जोलुर बादायलायनाय बेखौ खुंफुंबोबाय थादों। देग्लायहाय बियो 17थि बियो खुंगा 17थि जाहैबाय। दा बेवहाय गासै मोन 19था जे बादायारिफोर बा हान्जाफोर बेयाव बाहागो लादों। दा बे झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय फैगौ 13 खालारसिम दिनैहाय जागायबाय, दिनै अपेनिं, आरो बेनिफ्राय फैयै 13 आगस्ट खालि बेयो मोनसे बिनि जोबथा बादायनाय बा फाइनाल बादायनाय बे जागोन। दा बेवहाय बे खुंगा 17थि गामियारि जोलुर बादायलायनाय बेखौ खुंफुंनायनि माखासे अबजेक्टिभ्सफोर दङ झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै। आरो जों मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननांगौ बा सिनायथि होनांगौनि थाखाय जे बड'फा गोजौथायारि सोलायनाय मावथांखि थामहिनबा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बे मिशनखौ बिथा खालामनानै झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लाबोबाय थानाय जादों बोसोरफ्रोमबो। दा बेयाव जों बयबो मिथिगौ जे झारबारि दख'राया जे माखासे अबजेक्टिभ्सफोर स्पेसियेलि जोंनि ओनसोलाव थानाय बा दख'रानि सिङाव थानाय गामिनि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ गेलेनायनि थुलुंगा खांहोनाय बा गेलेनायनि मोनसे स्पेस होनाय बे थांखि, आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय गासै गामियारिनि गेजेराव जाहाथे मोनसे सोमोन्दो बे जायो। आरो लोगोसे जों बयबो मिथिगौ जे जोलुरनि गेजेरजों बा गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि गोसोआरि, मेलेमारि आरो देहायारि राफोद खालामनायजों लोगोसे जोङो बयबो मिथिगौ जे जोंनि जे सोमोन्दो बेयो मोजां जानांगोन। आरो जों आथिखालाव नुदों जे जोंनि गेलेगिरि बिथांमोन अंडर-13, जिहेतु बावैसो सिगांहाय जोङो अंडर-13 फुटबल जे टुर्नामेन्ट बियो इन्टार इउनिट बेयो जानानै थांबाय। दा बेनि गेजेरजों जोंनि अंडर-13नि जे हौवासाफोर बिथांमोना गेलेनो मोनसे स्पेस मोनदों। थिग बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गेलेनायनि फारसे थुलुंगाखाङो आरो गेलेनायनि जे स्पेस बेखौ मोनो, जों बेखौ आसा खालामो। लोगोसे आथिखालाव जाबाय थानाय बे समाजारि जे एन्टि ससियेल एक्टिभिटिस, समाज बेरेखा जे हाबा हुखा, बैफोरनिफ्राय जेन' लाइमोनफोरा जानगार जानानै नैबे गेलेनायनि गेजेरजों गावखौ दानायजों लोगोसे जोंनि समाजनि ओनसोलनि जाहाथे मोजां गेलेगिरि जानानै बा गावनि केरियार दानो हायो नामा, बे माखासे थांखिफोरखौ लानानै जोङो खुंबोबाय थादों। दा जों हास्थायो जोङो झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै निस्सय जोंनिफ्रायबो जोंनि डिस्ट्रिक्ट प्लेयार, नेसनेल प्लेयार आरो स्टेट इन्टारनेसनेल प्लेयार जाहाथे गेलेनो हानानै जोंनि ओनसोलनि, जोंनि समाजनि, जोंनि माहारिनि जेन' रिप्रेजेन्ट खालामनानै जोङो नाम मोननो हायो नामा, बा मोजांथार प्लेयार बेबायदि ओंखारो नामा, बे थांखिखौ जों लानानै
बोसोरफ्रोमबो खुंबाय थादों आरो बेखौ जेब्लायबो खुंलांबाय थागोन। दा बेयाव जों माखासे जाय वेल विशारफोर आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिभिन्न जोंहा माहारि आफादफोरनि जे क'पारेसन बिथांमोननि जे मदद आरो गुबुन गुबुन वेल विशारफोरनि रांखान्थियारि मददजों जों बेखौ गाजा गोमजायै बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो। जों आसा खालामो जे बिथांमोननि सहाय आरो मददखौ मोनबाय थायोब्ला हारि माहारि सिबिनायजों लोगोसे दखर आफादा गासै जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे गेलेनायनि फारसे जावरिखांहोनो हायो, बेनि थाखाय जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थागोन इयुनाव आरो लालांबाय थागोन। जों आसा खालामो जे गेलेनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलाव खौसेथि अनलायनाय आरो बेखौ जों जेब्लायबो जाहाथे जाथों लाबोनो हाथों, जों बेखौ आसा खालामो। जोङो बेयाव जोंहा ट्रफि हिसाबै जोङो दङ, ट्रफि हिसाबै रानार्स आप थाबाय, विनार थाबाय, बेनिफ्राय बेस्ट प्लेयारनि थाखाय ट्रफि आरो जोंहा बेस्ट स्करार बा हायेस्ट स्करार बेनि थाखाय ट्रफि, लोगोसे जोङो बेस्ट किपार बेनिबो जों ट्रफि हरनाय जायो। लोगोसे नोगोद जोङो केस मानि जोङो बेखौ हरफानाय जायो। जोङो मोनसे सिमा खालामनानै होदों जे देरहासार बान्थानि थाखाय बा केस मानि हिसाबै 15,000 आरो नैथि देरहासारनि थाखाय 10,000 जों बेखौ खालामनाय जादों। बाखि जोङो बैखौ जोङो नायनानै बे बेस्ट प्लेयार, हायेस्ट स्करार आरो बेस्ट किपारनि थाखाय जोङो बेखौ हरनाय जायो। दा जों बेखौनो खावलायगोन, जोंनिया जों जे ट्रफि लोगोसे जोंनि नैबे जे केस मानि बेखौल' नोजोर होआलासे, बेखौल' थांखियालासे जोंनि गेलेगिरिफ्रा, जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे बेखौल' नोजोर होआलासे गेलेनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा थुलुंगाखांनाय आरो गावनि जिउ केरियार दानाय बेखौ बांसिन नोजोर होयो। जोंनि केस मानि, जोंनि ट्रफिखौल' नोजोर होआलासे बेखौ जों खावलायगोन जाहाथे बयबो लोब लोब फैयो। आरो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जिहेथु दिनैनिफ्राय जागायबाय, बे 13 खालारहालागै थांगोन बियो। दा बेनिखायनो जेबायदि दिनैहाय मदद आरो सापर्ट खालामबाय लोब लोब फैनानै, थिग बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो जोबजासे जोंनि बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बे जोबजासे रायजो राजानि सहाय आरो मदद आरो लोब लोब बाहागो लानायखौ जों जेब्लायबो मोनगोन होननानै जों आसा खालामो। आलासि हिसाबै दा बेवहाय नोंथांमोना नुदों, आलासि हिसाबै जोंहा सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनि वार्किं प्रेसिडेन्ट इराग्दाव ब्रह्म आदायाहाय बाहागो लादों। आरो मोनसे मख'जाथाव बाथ्रा दि आदायाहाय देग्लायनि जे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टखौ गावनि बिफा आरो बिमा, रुंसारि बिफा आरो रुंसारि बिमानि गोसोखांथियाव जोंनो ट्रफिखौ बिथाङा डनेट खालामदों। बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टनि थाखाय जोंनि अल इन्डिया सफ्टबल एस'सिएशननि ट्रेजारार, थामहिनबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि मिडिया सेलनि सेक्रेटारि इउपिपिएलनि मानगोनां अशक गयारि आदायाहाय बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टनि जे केस मानि रानार्स आरो विनार्स बेनि केस मानिखौ बिथाङा जोंनो डनेट खालामदों। लोगोसे बेयाव जों दिनैनि जे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टनि अपेनिं बेखौ बेखेवनानै होनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुंसि काम्पा बसुमतारी सारखौहाय जों गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदोंमोन आरो बिथाङा फैनानै मोजांथारै बेखेवनानै होबाय। लोगोसे बनरगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनिनो सेक्रेटारि सुरज नार्जारि सार बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लादों। आरो बनरगाव ब्लक इउपिपिएलनि मानिजाथाव आफादगिरि आरो बिथाङा TCLCनिबो चेयारमेन रबिराम ब्रह्म उजिर साराहाय बेवहाय बाहागो लादों। आरो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन दोलो आफादनि आरो समाज सिबियारि आरो समाजारि आफादफोरनि बिबानगिरिफ्रा गासै बेयाव लोब लोब बाहागो लाफैदों। दा बे बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिया बा बेखेवनाय हाबाफारिया मोजांथारै जाफुंबाय होननानै जों बुंनो हायो।